हेलो लोगोफोर आं आंनि दैमारिसनि लांनांगौ गासिबो बरायनाय थाबाय आं दिनै नै न'आव खामानि गैयैखाय ओरैनो हाग्रा सेर सेर बेरायला फैदों लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ नायना मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट खालामना हो लोगोफोर आं दा नै बावखुंग्रि हाजोनि गाहायाव जरनानिफ्राय बोहैबोनाय दै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ बेनो जाहैबाय बावखुंग्रि हाजो नैबे एसे जारोमहां माहां जाथिथि नुनायानो जाहैबाय अन्थाइ बायनाय आरोना आं दा नै बावखुंग्रि हाजोनि दै बोहैबोनायावनो दङ लोगोफोर सारिय'फाले हाजो मालाबा मानसिफ्राबो पिकनिक जाफैलाबायोना इन्जय खालामला फैलायो आं दिनै बेरायला फैदोंमोन लोगोफोर नाथाय दिनै रावबो गैया दासो साफा सानै फैहांगासिनो नामा गारि गाबनाय खोनादों बाइकनि आवाज दा न'आव मा खालामनो सानो होननानै आं ओरैनो बेरायला फैदों आरोना ओरैबायदि जायगाया थान्दा सिरि नोंथांमोना नायलांबाय थानो हागोन सारिय'फाले हाग्राजोब आरोना दा बावनो दसे बेरायफैदों लोगोफोर ओरैनो दसे टाइम पास खालामनो होननानै दैया बिराद मोजां स्राय स्राय बोहैयो लोगोफोरनि नायबानो जाबाय नै जोंबो नायलांनो हागोन दैयाबो सिन्था गैया बिराद बुरिया स्राय स्राय बोहैनाय एकदम साफाखा दैयाबो नोंथांमोना बेरायफैनो हागोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आं दा जरनायाव अन्थाइ सा सा थाबायगासिनो लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय था नोंथांमोनाबो फैनानै बेरायफैनो हागोन बे जाहैबाय ओरै हाजोथिंनिफ्राय ओंखारबोनाय बियो जरनानि दै बेक साइडआव हाजोआ दिनै रावबो फैयाखै सिरिथार नोंथांमोना नायलांबाय थादो लोगोफोर भिडिअआ माबायदि जागोन गारि गाबगासिनो सोरबा सेंग्राफोर फैदों नामा बाइकजों आं नोंथांमोना दैखौ देखायनो नाजागोन दै बोहैनायखौ मोजां स्राय स्राय बोहैबोखायो दैया बे हाजोजों ओरै गोजौ गाखोलांबाय गोजौ खोन्दोआव माने दै बारजुमनाय दं आरोना नोंथांमोननो ससे देखायलांगोन नायलांबाय था भिडिअखौ जोबजासिम साफाखा दैया एकदमबारे जोंलायलायखायो पूरा सखाखा एकदमबारे बावखुंग्रि हाजोनि दै जरना बोहैबोनाय बियो सोरबा फैफेराखैबा नोंथांमोना फैनानै बेहाय पिकनिकफोरबो जाफैनो हागोन जायगाया साफा दङ दैनि बेखौनो आंखाल गैया जाहैबाय जरनानि दैयानो ओरैबायदि सखा जोंलायलायखानायखा पुरा साफाखा आरोना नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब कमेन्ट खालामना हो लोगोफोर आं खनसे देखायबावनि नोंसोरनो हाजो
हाजोआव थारमाने आङो नेपालि बोराय मोसौ गुमदों बियो गामिनि बावखुंग्रि हाजो खाथिनिनो दा बेखौ लोगो मोननानै रायलायदां खबर खस्थ'स राम रस नि इस जगहको नाम क्या आमजोरा के ल्याउन आएको तिमी यहाँ बे म भैँसी हेर्न आएको मुसौ देखियो जाने आइछु मुसौ वा यहाँ दे लोगोफोर आं नेपाली रोङाबाबो रायलायदों फंनैसो तपाईँको नाम के अरे म गोविन्द छेत्री कोन्डागढी गाउँबुढा हरिनागुरीको गाउँबुढा गोविन्द छेत्री नायदे लोगोफोर नै हरिनागुरीनि गाउँबुढा जाहैदों बियो गोविन्द छेत्रीनि नामा भात खाइ कि तिउन दालि आलु आं सोंदोंमोन गाइखेर दाखानो ओमफ्राय ओंख्रिया कि बुंस दालिबो जानो जाहैदों थारमाने बे नेपालि बस्ति दङ हरिनागुरियाव बे हरिनागुरि गामिनिनो बे गामिनि गावबुरा जाहैबाय मैसो गुमनो फैदों लावखारा थारमाने बाजाराव माबा हैदों जाहैदों खरस खालामहैला फैदों बेरायहैदों दा बेनि थाखायनो आङो ओरै बेरायफैनायखौ लोगो मोनबाय लोगोफोर दा बेजों फट' खेबनानै लानाय जाबाय हाय बोन यस्तो हाय बोन लो राम्रो हो नोंथांमोना बेरायफैनो हागोन थारमाने बे बावखुंग्रि हाजोनि गाहायाव दंफैयो आं चारिय'फाले हाग्रा जोमै एकदमबारे जेरैबो सिरि आरामथार हाजो सेर बेंफबजोबनाय गासिबो नै ओरै बेक साइडआव हाजो दं बावखुंग्रि हाजो हारसिङै न'आव मा खालामदों बेरायफैदों लोगोफोर बेनो जाहैबाय हरिनागुरिनि नेपाली गाउँबुढा ना अनि तिम्रो घरमा को छ भन्नु त बुहारी छ बिहामजो दं बुढी हिन्जाव दं सासे फिसौजो दङ सासे राखल बोइस कति कमाउँछ महिनामा गाखिरको 10 लिटर 5 लिटर এটা 3 লিটার সন্ধ্যা সকালে গড়ি 4 লিটার পাকো এতনি কম ঘাস নাই রে আজকালি তাহলে मोसौ गाइखेरखौ बिसिबां मासाव सोंदोंमोन आरोखि आं खामायनानै 2-3 लिटारसोल' ओंखारो होनना बुंबाय माथो दिनाव खस्थ' मस्थ' सोलियो जाहैबाय बावखुंग्रि हाजोनिफ्राय ओंखारबोनाय जरनानि दैख्लायनाया नै ओमफ्राय ओरैबायदि समायना नुयो जायगाखौ ओंखामनो देखायलांबाय थागोन लोगोफोरा ओंखामनो नायलांबाय थागोन जाबाय भिडिअखौ ओरैनो जाहैबाय बावखुंग्रि हाजो पिकनिक जानो ओरैबायदि मोजां जायगाया दैनि खुनु आंखाल गैया दैया बोहैनाय स्राय बिराद समायना नुखायो ओरैबायदि साफा दैया लोगो थारमाने बे बावखुंग्रि हाजोनिफ्राय अन्थाइ बायनानै गोलैबोनाय बे दैया ओमफ्राय बे गाहाय एरियाखौनो आमजरा होननानै बुङो बे नामखौ
चारियोफाले हाजो थान्दा सिरि इन्टारेस्ट खाथार भिडिअखौ बावनो दोनथ'बाय लोगोफोर बाय